दे नोंथाङा बुंनालाय जों मा थांनो नागिरदों दा जों मा थांनो नागिरदों जोङो बागुरुम्बा दैसायाव जों ना हमनो थांगोन जों दा नै अस्त्रफोरा लादों दा बेखिनिया थोगोन थोआ सानदों बै मोनसेखौबो लाबावदों आरो नैबे अस्त्रआ बेनिखाय नाया गिदिरद्रायबा बिदि दानस' थबस्र' बे सेखा लादों बे थबस्र' दानस'नानैबाबो बेयाव नाथुम नुथुम सोनाय जागोन आरो दे हेल' गासिबो जों दा नै एक्सनाव थांगासिनो देवालिनि नामाव एक्सनाव जेनबायानो सुरु खालामहांबाय सिगांथिं मिशन खनसे साक्सेसफुल जाबाय बेखिना मोनबाय बेयो नाफामनि माल अस्त्रफोरा जोंना नै अस्त्र बोगासिनो आरो इथिं स्मकिं खालामदो खुलदुं ना अपारेसन होग्राफोरा जोंनिया आं खालामबाय थादों नै हाबाफारिया जोब्बाय जोंनिया ना हमनाय हाबाफारिया